फंनैसो बुंनांगौ बाथ्रायाथ' आरो गुबुन गैबावलिया दहायबो जाय व्यक्तिया आदाया बुंबाय जोंनिफ्राय दा आङो गुबुन मोनसे बाथ्रा बुङा लाबानो दिनैहाय नोंथांमोनखौ एबा नोंथांमोननि दैदेनगिरिफोरखौहाय बे न'खरखौहाय आं हामबायनोसो सानदों बे जोङो साउथ बाटारबारि बेप्टिस्ट मण्डलिनि सिङाव थानाय गंसे न'खरनिफ्राय जोङो जाय सिख्लाखौहाय बे न'खराव दोनबोनाय जादों फंबाय जरिनि न'खरावहाय दा बिथांनि न'खराव फैनायजों लोगोसे जोंखौ लामानिफ्रायनो आदोरै जे जानो गोनां हाबाफारिफोर आफानि गासैयावबो दिनै जाफुंबाय बेखायनो बहुद सिगांनो आरोबाव नोंखौ धन्यबाद होबावो आफा इसोर नोंनि खाथियाव जों प्रार्थना खालामदों दानिफ्राय आफा इसोर दिनै जे जोबनायसिम आफा दिनै बे जे हाबानि जे बिसयखौ लानानै जे आफा जोबनायसिम प्रभु नोंनि गेदेरथार नोंनि हेफाजाबा थागोन आफा नोंनि खाथियाव जों खावलायदों आरो जों प्रार्थना खालामदों आफा इसोर दानो नाय आफा बिथांमोना बेबायदिनो प्रभु जे गुबुन गुबुन मण्डली बा गुबुन गुबुन गामि जानायखाय आफा दिनै बिथांमोना गुबुन मण्डलीनिफ्राय अर्थात गामिनिफ्राय आफा इसोर दिनै जे साइ सिंग्रिखौ आफा बेयावहाय दोनबोनाय हिसाबै दिनै बिथांमोना फैदोंमोन दानो नाय आफा बिथांमोना बेनिफ्राय गाव गावनि न'आव बा मण्डली गोबां जानो गोनां आनजादफोर आफानो गासैखौबो नों रैखाथि होनानै नों दैदेनलांदो आफा इसोर